दिनै लेट दाफुंसा बसुमतारीनि गोसोखां गिर्जा आरो बे गासै नुथायफ्रा लेट दाफुंसा बसुमतारीनि आखिनाय सावगारिफोर। लेट दाफुंसा बसुमतारीया 14 जुलाइ 2016 मायथाइयाव जोनोम जानानै 8 फेब्रुआरि 2026 मायथाइयाव रुंसारि जानानै थाङो। गासै 9 बोसोर 5 दान 25 दिन बे बुहुमाव थांनानै दं। बिनि बे गुसुं थांना थानाय दिनफ्रा बिमा बिफा बिबै बिबौ न'खरनि मानसिफोरनि थाखाय सुंद' गोदै गोसोखां जारिमिन जानानै थालांबाय। सख्ल' बख्ल' देरनायजों लोगोसे जेडि विलियाम हायार सेकेन्डारि स्कुल क'क्राझाराव 3 थाखोआव फरायदों। लेट दाफुंसा बसुमतारीखौ सानसे सोरगोनि रायजोआव लोगो मोनगोन आरो बेयाव गेदेर रंजानाय जागोन। अरायसम